Hello लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव लेटेस्ट आपडेट सफैबावबाय बेनो जाबाय आसाम भेटेनारि डिपार्टमेन्टआव साख्रि ओंखारबावदों नाथाय बेनि एप्लाइआ अनलाइन जागोन दा दाखालिना बिटिसिना एसे आलदामोन अफलाइन एप्लाइमोन लास्ट डेटआ 5 आगस्टमोन दा बे जाबाय आसामनि 162 भेकेन्सि हौवाफोर हिन्जावफोर नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जायो भेटेनारि डिपार्टमेन्टआवहाय अनलाइन खालामनो हासिगोन सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ 26 आगस्टसिम थागोन स' नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड दङ स' नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबनाय लोगो लोगोनो अनलाइनखौ खालामनो हागोन दा बेखौ नायनोब्ला जों थांनांगोन एपिएससिनि अफिसियेल साइटआव एपिएससिनि आन्डारावसो एप्लाइ जादों नालाय आरो बेनि गेजेरजोंसो सिलेक्सन खालामनाय जागोन दा बेखायनो जों फैबाय एपिएससिनि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा माखासे डिटेल्सखौ नायनोसै दा बेखायनो नोंथांमोना माखासे डिटेल्स नायनोब्ला बे जाबाय रिक्रुटमेन्टआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आरो बेयाव थुनाय लोगो लोगोनो जोङो अफिसियेल नटिफिकेसन जोङो नायनो हागोन जेरै बेवहाय एप्लाइ हियार दङ एप्लाइ हियाराव थुनाय लोगो लोगो एप्लाइ जागोन बेनिफ्राय नटिफिकेसनाव थुनाय लोगो लोगो नटिफिकेसन बेवहाय आउट जागोन एबा नोंथांमोना नायनो हागोन दा बिदिब्ला जों नायसो फैदो बेसेबां फरायनो नांगौ आरो बेसेबां मा थानांगौ जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन दा गिबियावनो जोङो नायसो फैदो माखासे डिटेल्सखौहाय बेसेबां भेकेन्सि दङ दा बे पस्टआ जाबाय लोगोफोर भेटेनारि अफिसार एबा ब्लक अफिसार दा नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों स' बेनिफ्राय पस्टआ गासै 162 बेनि गेजेराव एसटिपिआवबो रिजार्भ दंखायो दा जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोननि थाखाय मोजां चान्स मोनगोन दा बे हिसाबै नायोब्ला जोंनि एसटिपिआव बेसेबां दङ जों बेखौ दानिया नायनोसै फैदो दानिया जोङो भेकेन्सिखौ नायोब्ला 162 बेनि गेजेराव हिन्जावफ्रा थागोन 49 रिजार्भ आरो एसटिपि हिसाबै दङ गासै 16 बेनि गेजेराव हिन्जावफ्रा थागोन 05 रिजार्भ दङ दा बयबो जायफ्रा एलिजिबल जायो एप्लाइखौ खालामनो हागोन अल आसाम केन्डिडेट नाथाय आसामनि नङैफ्रा बेयाव एलिजिबल जाला बेनिफ्राय पिडब्लिउडि केन्डिडेट नोंथांमोनाबो बेयाव एप्लाइखौ खालामनो हायो थ' बेनिफ्राय स्केल पे नायोब्ला 30,000 निफ्राय जागायनानै 1,10,000 पार मान्थ बेनिफ्राय ग्रेड पे लेभेल दङ आरो लोगोसे पे बेन्ड थायो दा मोजां मोनदों दा नोंथांमोना ओरैबायदि थानांगौनो पिआरसि थाथारनांगोन नाथाय जोंनिया पिआरसि गैयाबाबो जायो बेनो जाबाय नोंथांमोननि भटार कार्डआनो जागोन नङाब्ला एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट बेबो जायो जायखिजाया नोंथांमोनाहाय आपल'ड खालामनो हायो डकुमेन्ट्सखौहाय थ' दानिया जोंहा क्राइटेरिया एन्ड क्वालिफिकेसनखौ नायनोसै दा क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ एन्ड बैसोआ बेसेबां थानांगौ जों बेखौ नायोब्ला ओरैबायदि बुंदों बेवहाय जेनेरेला एप्लाइ खालामनो हाला जायफ्रा डिग्री खालामनाय दङ भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय अब्लासो बेयाव नोंथांमोना एलिजिबल जासिगोन एप्लाइ खालामनो हासिगोन बेनो जाबाय भेटेनारि साइन्सनिफ्राय नोंथांमोना BSc NH नोंथांमोना खालामनाय जानांगोन होमबासो नोंथांमोनाहाय बेयाव एलिजिबल जासिगोन एन्ड बैसोआ 21 इयार्सनिफ्राय मेक्सिमाम 38 नाथाय जोंनि एसटि हिसाबै जों मोनगोन 43 इयार्ससिम मानोना जोङो 5 इयार्स बारा मोनो नालाय जोंहा कनसेप्ट दङ बेखायनो जोङो 43 इयार्ससिम बेयाव एलिजिबल जासिगोन दा जेनेरेला नोंथांमोनाहाय आपकामिं फैनो हागौ बाट नोंथांमोना आसा खालामनो हायो जे डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआवहाय हाबनो हागौ बे भेटेनारि डिपार्टमेन्ट जेनेरेला दा फैया नेक्स्टआव नेद' दासान्दि ओंखारगासिनो दङ बेनिफ्राय लास्ट डेटआ 26 आगस्टसिम थागोन नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन आरो फिसनि आन्डाराव नोंथांमोना एप्लिकेसन फिसबो होनांगोन दा नोंथांमोना 185.40 नोंथांमोना एसटिपि हिसाबै बेयाव नोंथांमोना पे खालामनांगौ स' बेनोसोमोन भेटेनारि डिपार्टमेन्टनि लेटेस्ट आपडेट अनलाइन एप्लाइ सोलिगासिनो दङ नोंथांमोना खालामदो जायफ्रा एलिजिबल जाबाय आरो जेब्ला लेटेस्ट आपडेट फैबावो जबनि बागै नोंथांमोना बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव मोनखागोन बेखायनो जायफ्रा दासिमबो चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै स' नोंथांमोना खालामना ला बेबायदि जबनि आपडेटखौ मोननो